जोंबोथ' नायगासिनो दङ मानो नंखाय बाथ्राखौ ससियेल मिडियायाव बुंदो मानो नंखाय बाथ्राखौ लिरदो जोंबो दुखु मोनलाङो सासे इडुकेटेड मानसिया सासे गोरों मानसिया नोंसोरो दिनै ससियेल मिडिया पाब्लिकआसो नायदो बेनि सेराव मा देखायनायदो बे मोजां मोनो नामा दानिया माथो सिख्ला देखायग्रा जाबाय एमजिआ सासे सिख्लाजो थानानै आंनावसो कुइसन खालामो गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ जोबोर गोबाव जाबाय गगा मोननाय गुजुनायानो दासिमबो मोजाङै हामाखै बोथोरा आरो जोबोर आलादा गिस्रोम बोरैबा अखा हानानै गुसु गगा मोननाय गुजुनायानो हामनो रोंला आरो जायगा सोलायबाय थानाय जायोना गिबियावनो जोंहा फंबाय एमजेनिसिम आरो प्रितिनिसिम कंग्रेचुलेसन भाई कंग्रेचुलेसन भाई जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं फंबाय एमजे आरो प्रितिखौ रायथारसिगौमोन इसेयावसो थादों दाखालि बावै खोन्थानानै लायामोनब्ला आरो आं मानो रायगौमोन बेनिबो रिजन दङ नोंसोरबो भुल मावदों भुल मावाखै नङा मावदों ससियेल मिडियायाव आं दाखालि बावै जेब्ला न'आव थायो बै समावनो आङो फंबाय एमजेखौ कलबो खालामदोंमोन बे कलबो हमनो सोलाबासै आरो हरफिननोबो सोलाबासै आं मायबा मोनसे बाथ्रा खोन्थानो नायदोंमोन बेनिफ्राय दा आङो मोनसे आपडेट जोंनि बगुलामारि बनगाव जोंनि गामियाव जोङो बोसोरफ्रोमबो बर' फिल्म देखायनाय जायो बेनिफ्राय बे बाराव बे साननैसोनि गेजेराव फैला एमसिएलए बेखौ देखायनाय जागोन आरो बेवहाय गोबां माने आर्टिस्ट फैगोन एक्टरबो एक्ट्रेसबो सोर फैगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाथ'ला जोंनि एरियानि जोंनि खारवानि दियापारानि मादिया बेरै खाथि एरियानि बागानपारा बगुलामारि सेलदारा गयबारि बे जोंनि गामियाव बे बाराव आर्टिस्ट फैनो थांगासिनो दङ नोंसोरो फेस टु फेस मोखाङावनो नुनो मोनगोन जायफोरखौ नोंथांमोना इउटुबाव बा भिडिअ'आव नुयो आङो नाजागोन माखासे मानि आर्टिस्टखौ लाना फैनो थाखाय नाथाय आं दानो खोन्थाथ'वा इसे नेथ' धोर्ज हमथ' दा जोंनि साखाथि एरियायाव देखायगासिनो दङ आरो जोंनिखौ नायनो थाखाय इसे धोर्ज हमनानै थाथ' मानो होनोब्ला दा उन्दैफोरनि एग्जाम दङ फरायसा लाइमोन गथ'फोरनि एग्जाम दङ बे एग्जामाव जोङो बिदि फिल्म देखायब्लाबो मोजां जानाय नङा फरायनाया मेन बेनिफ्राय फरायनायजों लोगोसे कालसारबो नंना नङा नाथाय जोङो कालसारल' गिदिंबाबो जाया फरायनो हायाब्ला जोङो कालसारजोंल' जानो हागोन बेबो नङा जोंनो फरायनायखौ नांथारगौ मेनथार फरायनाया जों कालसाराव मालासिम जानो हागोन मालासिम मोनजागोन जेबो गेरेन्टि गैया फरायनाया मेन बेनि थाखायनो फंबाय बिनानावमोन आरो आदै मादै बाजै गासैबो आदामोन जोंनि बगुलामारि बनगावआवनो बे जोंनि एरियायावनो जाय जायगायाव बोसोरफ्रोमबो देखायबाय थायो बेवहाय गोबां आर्टिस्ट फैनो थांगासिनो दङ नेनानै थाथ' साननैसो धोर्ज हम नुगोन जोंनि जायगायावनो नुगोन गोजानाव थांलायनानै नायनो गोनां गैथ'वा जोंनि जायगायावनो नेनानै थाथ' साननैसो धोर्ज हमथ' मोखांजों मोखां एक्ट्रिस आरो आर्टिस्ट एक्टरफोर आं नोंसोरनो देखायनो थांगासिनो दङ साननैसो धोर्ज हमथ' बेनिफ्राय आं खेबसे बुंबावनोसै फंबाय एमजे आरो प्रितिनिसिम कंग्रेचुलेसन जोबोर गोजोननाय मोनदों फंबाय आं दाखालि बावै भिडिअ बानायनानै बुंनायाव नों फंबाया खोन्थानानै होआब्ला आं नोंसोरखौ रायगौमोन मानो आं खोन्थानो थांगासिनो दङ बे भिडिअनि जोबनायाव मा जादों काहानिया दा फंबाय एमजे आरो प्रिति बिनानावा जोबोर दुखु फोरमायदो मियानि भिडिअ सानैबो प्रितिनियाव एमजेखौ गाज्रि बुंहरदों आरो एमजेखौ गोबां गाज्रि बुंदों दा फंबाय नोंनि बेलायावल' नङा आंनि बेलायावबो आं जेब्ला हाबा जागोन ना नाय आंखौ मा बुंगोन लक मानसिया बिब्दिनो गोबां मानसिया सोरनिबा मोजांखौबो नायनो हाया सोरबा साख्रि मोननायखौबो सिं नायनो हाया बन्द' खालामनो नागिरो जोबोद दुखुनांथाव सोरबाया आरो मा थाखा फैसाजों साख्रिखौ 10 लाख 20 लाख होनाबो बायनाबो साख्रि मावग्राबो दङ सोरबा गोरिबखौ नायनाय नङा फैसाजों साख्रिबो बायना लानाय दङ सोरनिबा मोजांखौबो नायनो हाया देरजानो गियो मानसिया बेफोरबायदि गोबां दङ बे कमेन्ट बक्सनि बाथ्रायाथ' आलादा रियेल लाइफआव रियेल जोंनि एरियायाव गामियाव जोबोर हिंसा सार्थ बेफोरबायदि जोंनि गेजेराव दङ
जोंसो मोजां साननानै जेरावबो बेरायो नाथाय लक बेफोरबायदि गासैबो नंजोबा कमेन्ट बक्सआव रायनायाथ' बे नर्मेल बाथ्रा जेबो नङा बे फंबायाबो दुखु मोनदो प्रितियाबो दुखु मोनदो दा आं बेखौनो बुङो फंबाय जोबोर मोजांनि बाथ्रा सासे साख्रि मावनाय सासे साख्रि मावै बेफोरबायदि लालायदों जोबोर मोजांनि बाथ्रा जोंनि गेजेराव ओरैबायदि दङ नों गाज्रि मावनानै थाखा फैसायानो खामाय हा फैसाखौ जेरै मेरै मोनथो जेरै मेरै इउज खालामथो ओरैनो मोननाय फैसाया ओरैनो बायो दै बायदि थाङो ओरैनो मोननाय फैसाया नाथाय खामानि मावना मोननाय फैसाया मा खामानि मावनानै मोनदो ग्रोबल' जानांगौ बे ओरैनो थाङा ओरैनो मोननाय फैसाया हावायावनो थांजोबो जेबो जाया जोंनि गेजेराव ओरैबायदि दोङो दा आं जोबोर गाज्रि मावगोन सोरजोंबा थाखा फैसा गोनांजों थागोन खामानि मावगोन थाखा फैसाखौ लुटिजोबगोन जोंनिनो बर' हारिनि थाखानि फैसानि खामानि मावगोन जोंनि बर' हारिनि फैसाखौ लुटिजोबगोन बे फैसाजों आं देखायगोन बिराद हा आं गोबां देखायगोन आं जोबोर गाज्रि मानसिया थेवब्लाबो आंजों 10% 20%आ खिथु खारफागोन 10 आरो 20%आ मानो होनब्ला आं फैसाखौ जेरै मेरै इउज खालामदो आं खामानि होदो आं गाज्रिबाबो आंखौ मोजां मोनगोन 10-20%आ आंखौ जोबोर मोजां मोनगोन मानो होनबा फैसा बाहायदो फैसा देखायदो फैसानि उन खारगोन गासैबो खारजोबनाय नङा खायफाया खारफानो लाजिगोन नाङालै आंनो फैसा बेबायदि मानसिजों थांफाया नाथाय खायफाया खिथु खारफागोन बेनि फैसानि थाखाय गाज्रि मावबाबो फंबाय बेफोरबायदि मानसिया बेफोरखौ जेबो साना बेनिफ्राय आङो नोंसोरखौ मानो रायगौमोन नोंसोरो जेब्ला आं सुटि थांदो बै समनिफ्रायनो नोंसोर सानैजों जोबोर भिडिअ हगारबाय दङ ओरैनो हमदांना मोनखायो सासे सिख्ला आरो सासे सेंग्राया सानैजोंल' बेराय भिडिअ होदोब्ला दिनै इउटुब ससियेल मिडिया मा पाब्लिकआसो पाब्लिकआ नायबासो नायाबाथ' गैला जेरै नों इउटुबा नोंनि भिडिअखौ पाब्लिकआसो नायदो नों मोजां देखायदोब्लाबो पाब्लिकआ नायदो नों गाज्रि देखायदोब्लाबो पाब्लिकआ नायदो मानो नायदो पाब्लिकआ सोरबाया नों मा देखायदो नोंखौ गाज्रि मोनग्राया नोंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नायगोन नों मा देखायदो मोजां मोनग्रायाबो बेनिफ्राय नों ओरैबायदि जानला मानला देखायबाय थादोंब्ला मोजां मोनग्रायाबो नोंखौ गाज्रि मोनलांगोन पाब्लिकआसो नायदो पाब्लिकआसो अनसायदो जेरै नोंसोर सानैबो इडुकेटेड मानसि सानैबो गोरों प्रितियाबो गोरों नोंबो गोरों नोंसोर सानैजों एसेबां गोरोंआनो नोंसोरबो इउटुबाव ससियेल मिडियायाव गोबां माने थगायनाय बाथ्रा बुंदो नंगौना नङा दाख्लै जे आं मोनसे भिडिअ लाना फैदो बेफोर बाथ्राया नोंसोरथ' इडुकेटेड मानसि दा आंबो कन्टिनिउ नायो नोंसोर मा खालामदो मा निउस होदो कन्टिनिउ नायो जोंबो मा दुखु मोनो आरे यार जोंबोथ' नायगासिनो दङ मानो नंखाय बाथ्राखौ ससियेल मिडियायाव बुंदो मानो नंखाय बाथ्राखौ लिरदो जोंबो दुखु मोनलाङो मोजां लोगोबाबो फंबायबाबो गाज्रि मोनलांगोन सासे इडुकेटेड मानसिया सासे गोरों मानसिया नोंसोरो दिनै ससियेल मिडिया पाब्लिकआसो नायदो बेनि सेराव जेरै बेंगलनि सिख्ला इनडाइरेक्टलि मोनथिखायो बेंगलनि सिख्ला इमारजेन्सि सोरखौबा बेफोरबायदि आंखौ इदि खालामनो फैदो दुखु मोनो नायग्राया मानो मिसा बाथ्रा बुंदो मिसा बाथ्रा बुंनो गोनां मा दङ ससियेल मिडियायाव जेबोथ' गैया पाब्लिकनि सेराव मिसा बाथ्रा बुंनो गोनां ओरैनो मोनथिखायो सासे सेंग्रादो सासे सिख्लादो जरा थानानै भिडिअ बानायनानै होनायावनो हमना मोनखायो गुबुना हमदांना मोनाब्लाबो जोंफोरो सिङाव हाबना नायो मा खालाममारदो मा देखायनायदो जों सिङाव हाबना नायो जों गाज्रि मानसिखौबो नायो मा देखायमारदो मा देखायमारनो नागिरदो गाज्रि मानसिखौबो मानसिफोरा थांनानै नाहैयो मा देखायदों बेनिफ्राय गाज्रि मोनलाङो माने बिदि देखायो बेफोरबायदियाव रायजानो गोनां जायो मानो होनबा नोंसोर गोरों मानसि प्रितियाबो गोरों नोंबो गोरों आं नोंखौ कल खालामदोंमोन फंबाय बुजायनो थाखाय नों आंखौ मिथिखायो नोंजों आंजों जेब्ला लोगो मोनोमोन आं नोंखौ बेसेबां बुजायो फंबाय नोंबो आंखौ बुजायो नों आंखौ मिथिखागो फंबाय माने आंनाव ओरैबायदि सोंबाय लोगोफोरा नोंनि भिडिअ नायग्राफोरा आंखौसो सोंबाय ओइ जेम्स भाइ एमजेआ मा सिख्लासो देखायबाय थादोलै मोजां मोनलायो नामा मानो बिब्दि देखायबाय थादो आंखौसो सोंगासिनो दङ नोंनि बागै बे मा देखायनायदो बे मोजां मोनो नामा दानिया माथो सिख्लाल' देखायग्रा जाबाय एमजेआ सासे सिख्लाजों थानानै आंनावसो कुइसन खालामो बेनिफ्राय दा लोगो नालाय सोंखागोन आंनियाव आंखौ मिन्थिगौ नामा होननानै मानसिजों जेरै आंखौ दा जेराव मेराव लोगो मोनबानो लोगो मोननो हाया सासेबो लोगो हाबाया माला सोरजों हाबा जागोन कुइसनानो बेनोल' बेनिफ्राय आं कल खालामदोंमोन फंबाय नोंखौ खोन्थानि आं बुंनि फंबाय नोंखौ बाराद्राय सोंग्रा जाबाय नों एसे माने
भिडिअखौ चेन्ज खालाम होनना आङो कल खालामदोंमोन नाथाय आंनि कल हमनो सोलाबासै आरो हरफिननोबो सोलाबासै फंबाया। फंबाय जियानो जा मोजाङै मोजां संसार जा लब बुंबायानो थागोन मोजां खामानि मावलां फंबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।